गामिनि गोजासो दे नै बिसोर मोसादों खोमा मोसादों जादोंमोन ना औ मोसादों बिसोरो इउनिफर्म होलायदों आं ओमफ्राय बाख्रायदों आरोखि ना सेम इउनिफर्म ओंखाम जाला नाल' जालालै बिदिबा नै हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव बरायना लाग्रोबाय स' लोगोफोर दिनै आङो बेंटल जांख्रिखां फोथाराव फैदों माने बेयावहाय 9थि UPPL नि गायसन सान बेयाव गाजा गोमजायै फालिनाय जादों सान बेखौ मानिनाय जादों स' आं दा आंखौबो माने नोंथांमोननो शेयार खालाम দল গঠন কৰিছিল আজিৰ এই দিনটোতে আৰু আমি খুব সুখী আৰু আমি লাকি আমাৰ মাজত আজি তেনেকুৱা এজন বিপ্লৱী ব্যক্তি সুচিন্তাশীল আজি ইয়াতে উপস্থিত আমাৰ UPPL দলৰ উপসভাপতি আৰু BTRৰ উপমুখ্য কাৰ্যবাহী সদস্য এই সময়ৰ আমাৰ নৱপ্ৰজন্ম ভৱিষ্যত প্ৰজন্মক আগুৱাই লৈ যোৱাৰ কাৰণে বিশ্ব দৰবাৰত আমাৰ নৱপ্ৰজন্মক সফল ব্যক্তি হিচাপে প্ৰতিষ্ঠা কৰাৰ বাবে এই ধৰণে ভাৰত চৰকাৰে আঁচনি লৈ আছে এই ভাৰত চৰকাৰৰ আঁচনিৰ লগত পদক্ষেপ মিলাই আমি আগবাঢ়ি যাব লাগে আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকক আমি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগে পাহৰি যোৱাৰ কালিলৈকে আমি মুছলমান বড় ৰাজবংশী বেংগলী কৰিছিলো জাতীয়তাবাদ কৰিছিলো আজিৰ দিন এখন গণতান্ত্ৰিক সমাজ সফল সমাজ আৰু ইউনাইটেড বা ঐক্যবদ্ধ সমাজ গঢ়ি তোলাৰ এটা সমাজ এটা সময় আহি গৈছে আৰু সেইকাৰণে চবে আহি যাওক এবাৰ সুযোগ দিয়ক 5-10 বছৰ বা 15 বছৰ সময় দিয়ক UPPLক মই এটা দৃঢ় বিশ্বাস সমগ্ৰ বিশ্বতে বড়োলেণ্ড অঞ্চল সকলোৰে মুখত সকলোৰে মগজুত সব মানে সবে বুদ্ধিমান বসুমতাৰী প্ৰাইমাৰী BPF বাঘুংৰি ব্লক ভিতৰতে অৰুণজয় बाबा ओरैबायदि मानसि ओरैबायदि दिना गरम ओरैबायदि होंगो दोंगो मानसि माने मानसि गोबां जायोबा माने गुदुं जाखायो आरोना जायगाया ओरैबायदि गरम गुदुं हागौ होमबाबो आं देखायगोन आरोना नोंथांमोना एसे हायो एसे देखायनो सानदों नै बाहाय जानाय लोंनायनि पुरा जायगाबो दं नै हटेल आरो बाहाय मा जानो गोसो बायदि माने ओरैबायदि होंगो दोंगो मानसि दा जालाबाय आरो दा सोरबा सोरबा जागासिनो दङ जानोबो दा
नायनोसै आंबो फैनायबाय मा बुस्थु दङ दै लोंदों सोरबा नै रानग्राफोर बिसोरो मावग्रा रानग्रा जाहोग्रा खुरग्रा मोजां खालामदों इउनिफर्म होलायबावदों नै आर'नाइ बाब माबाबो गामिनि जाखोलै बिसोरो ओंखाम खुरग्राफोर बानायदों थिगै बानायदों बिदिब्ला आंबो जानानै लाहार फाहार जानोसै आरोना नैबे मोनोना मोना गैला नै जोबजोबबाय बेलेगाव थांनांसिगोन बेलेगाव नै ना खर' दंबा ना खर' जानो ना बोरमा खर' जानो ना हांसो खर' जानो माजों जानो गोसो मोनजोबगोन आरो गोसो बायदि बिदिबा आङो दै लाबाय दै लाखांनायनि उनावहाय एसे आजावनि बुस्थुखौ ओंखाम एसे आजावनोसै मा मोनो हरजोबदों आङोहाय ओंखाम दालि सानै हरनोसैमोन नै सासेल'बो जायो दे मा बिलाइ दालि नैबे लाब्रा दे होख्लायनि आरो हटेलफोरनि बायदि आरो मा बेलाय मा मोनो ना लांनोसै ओमफ्रायो बानलु संख्रै जि मोनो लांजोबखानोसै आरोना बार फैला संख्रि लानोसै निमक आसार थासार जाबाय गाइसमोन नै लाजोबबाय आङो मा लानांगौ बेखौ फुरा लाजोबबाय आङो दायो थांनानैसो जाहैनोसै लाब्रा आलु ना इरि लाबाय दायो जाहैनोसै आरोना बबेबा मोनसे मोजां जायगाथ' गैखाया आरो गासै ओरैबायदि गरम मा मोजां जायगा दं अब्लाबो जायगा लायनोसै आरो जिरायना जादलाबायनो सानजौफु सम जानायखाय जानायनिबो लाहार फाहार खालामदों ओमफ्राय आं जाबोखाबाय एक्सुवेलि न'आव जाना फैदों अब्लाबो माने रायजोनि ओंखामा गोथाव माने गोबां मानसिनि संनाया गोथाव जायो नालाय ओंखायनो एसे लाब्रा आरो नै ना खामफ्रामफ्रामजों माने एसे जानानै लानो आरो बिदिब्ला जाखां लोंखाङै आं ओंखारबोफिनबाय जाबाय नाजों माजों लाब्राजों होबाय जानानै ओंखारबाय आरोना ओरैबायदि दिना गरम माने जागासिनो दङ प्रग्रामा खिन्थु आङो थानो बाबाय एसे फ्रेस जाहैनोसै न'आव थांनोसै आरो लोगोफोर अब्ला आङो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय माने मा होनबावदो बेनिफ्राय लोगोफोरनाव मोनसे आङो खावलायदों नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानैहाय गाज्रि मोननो नाङा सोरबा दिनैसिम दासिमबो माने बुङो आरोना माने गुबुन पार्टिनि सापर्टनि मानसिफ्रा बेफोर सापर्ट माखासे बाथ्रा बुंलाङो नाथाय बिदि नङा आङो जास्ट नायफैदों बे AFPL-नि जि गुथि गायसननाय सान जि प्रग्राम बेयो माबायदि जादों आं जास्ट बेखौ नायफैदों बेयाव बेसेबां मानसि गेदारिं जादों आं बेखौ आङो नायनानै माने महानि मानसि आरो सोर आलासि फैदों आं बेखौ नायफैदों दा